दिनैनि 16 जुननि रादाबाव नोंथांमोनखौ बरायो। दिनैनि रादाबनि हेडलाइन्स। सेथियाव, गोवालपारा जिल्ला दोodनoi bandorsi गामिनिफ्राय बेंगालराव खामानि मावनो थांनाय बर' फिसा थमास बसुमतारीनि फिन जिउ खहा। नैथियाव, लाइसेन्स बानायनायनि मुङाव रां लानायखाय जरहाटनि फरेस्ट रेन्ज अफिसार इकबाल आहमेदआ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन डिपार्टमेन्टजों हमजाबाय। थामथियाव, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिस्व शर्माया मोब्लिब बिलखौ गैया खालामनो थाखाय सलार पेनेल लागायनो थाखाय खावलायदों। ब्रैथियाव, चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि बिमल मुसाहारिनि न'खौ हाग्रानि मानै मैदेरा खहा खालामलाङो। बाथियाव, क'क्राझार जिल्लानि आइजो थुनलाइगिरि वारजिन जेकबा मुसाहारिया गथ' थुनलाइनि साहित्य एकाडेमि आरो उदालगुरि जिल्लानि सेल्फ मेड रानि बर'आ लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। दथियाव, राजनि बसुमतारीजों दैदेनजानाय बर'नि आबुं सावथुन गराइ फाख्रिया रिलिज जाबाय। स्निथियाव, बिटिआरआव प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो थाखाय बिटिआर सरकारा थांखि लाबाय। दाइनथियाव, बङाइगावनि रेलवे प्रटेक्शन फर्सआ सानै बांलादेशी हिन्जावसाखौ हमनो हादों। गुथियाव, बिटिआरआव पिडिएफ एबा प्रग्रेसिभ डेम'क्रेटिक फ्रन्ट मुंनि गोदान मोनसे राजखान्थि दोलो 16 आगस्टआव जोनोम जागोन होनना पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। जिथियाव, बिटिआर ओनसोलखौ सोमखोर खालामनो ग्रीन बड'लेण्ड मिशन मुंनि मोनसे बिथांखि लायो बिटिआर सरकारा। नेशनेल निउज हेडलाइन्स। सेथियाव, ओडिशानि मयूरभान्जआव सासे गय दखानदारा सानथामावनो 2.5 लाख गय फाननो हादों। नैथियाव, गाजियाबादनि पेकेजिं फेक्टरियाव अर खामदों। थामथियाव, कर्नाटकआव पेट्रल आरो डिजेलनि दामा पार लिटाराव 3.2 बारायदों। ब्रैथियाव, पाटनायाव एक्सिस बेंकनिफ्राय 17 लाख थाखा सानावनो लुथिदों दुथांफोरा। बाथियाव, भारत राजधानी दिल्लीयाव लोंग्रा दैनि थाखाय हाहाकार। दथियाव, रुद्रप्रयागनि बद्रीनाथ हाइवेआव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 14 जननि जिउ खहा। दिनैनि निउज हेडलाइन्सआ एसेनोसै। भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालाम।